everyone, good morning. नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे भिडिअ खेबसेयाव बरायबावनो थाखाय गाइस सनाफोर मोजां मोनोबा दिनैबो जोबजासे नायलांदोलाय मोजां मोनोबा सनाफोर जोबथारनायाव लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै गालांखो लोगोफोर नै आं दा सिरा एवनो नागिरदों आरो फुंनि साहा लोंसै आरो साहा फुदुंनो नागिरदों साहा फुदुंनायनि सिगां सिराखौ एसे एवनानै लाग्रोनोसै आं मैयाहाय मिलनिफ्राय बायनानै लाबोदों नालाय सिरा होनोसै मेला गैखाया आरो एसे एवस्रोबासो मोजां नालाय फुङाव ब्रेकफास्टआव सिरा एवनानै जानो नागिरदों आरो सिराजों साहा लोंखांनानै ओंखाम संसै ओमफ्राय सारायखौ जानबाय साराया दुंबाय थाव एसे होनानै सिरायावनो एवगासो जाबाय लखबनानै दोनथ'नोसै आं दा गाइखेरा बासिसो बियो गाइखेर बासिखौ एसेबाबो गोथावसिन मोनोना एसे दङ गाइखेर बासि साहा फुदुंगासिनो लोगोफोर सिरा एवनाया मोनबाय आरो ब्रेकफास्टआव सिराजों साहाखौनो जानोसै दिनै साया जाबाय गाइखेर फुदुंनायाबो जाबाय गाइखेराबो जाबाय सायाबो जाबाय लोंसै एबार साहा लोंबाय जोंहा बयबो लोंबाय ज'नो न'नि गोजा मुलुंसैयो आं दा साहा लोंखांनानै ओंखाम ओंख्रि संसिगोन अमा बेदरखौ रुनानै अमा बेदरखौ मैला रुग्रोनोसै बाजारनिफ्राय अमा बेदर लाबोबाय फ्राय आरो मेवसै ओमफ्राय खांख्रिखलाजों अमा बेदर संसै दिनै बायनाय गोजा हायो जोंना बारा थायाखै खांख्रिखलाया
संसै दिनै अमा बेदर होनानै मोजां दा अमा बेदरखौ सुनानै लाबाय संनोसै बेदर फ्राय एवनोसै ओमफ्राय दालि जल संसै गथ'फ्रा दालिबाल' जायो नालाय ओंखायनो दालि अमाल' संगोन आं साराया जाबाय साराय दुंबाय मेम्बा मेजेमखा बारा थावबाय थावा दुंबाय आंनाมาปิดไปเลยกินเลยमोजां एवो आङो संखांनायनि उनाव अमा एवथ्रमनाय जाबाय आंना दालि जला मोनबाय आंना फ्रायाबो मोनबाय अमा बेदरा मोनबाय आंना अमा बेदरजों खांख्रिखला